हिल फेस्टिवल खालायो कैसा हाथाइनि तेर हाथाइ नतियै कैसा मेला खालायो अब मोस्ट इम्पोर्टेंट चिनी ऑनरेबल EM चिनी सिस्टर दली रियांग नि बिसिकति खालायो जों ब्रीफिंग खनागा अबनि तमहिन टेस्टिमोनी ते बरने होइते जेंजाखा ते बसुक जरा ते खालायो अमहाय ते फैजाखा एक्चुअली सिनी तीव्र हावो सिनी तीव्र सरकनि बागै विभिन्न फेस्टिवल सिनी बागै मोस्ट इम्पोर्टेंट अबनि बिसिङाव वन काइंड ऑफ मोस्ट इम्पोर्टेंट फेस्टिवल ऑफ चिनी कालाजारी अबनो जों दासिङो जस्ट मासालाय माने कैसे एग्जैक्ट लोकेशन पार्टिकुलर लोकेशन बा पार्टिकुलर हिल तो जों जदि अमनो खालायमान कांकाय अब चिनी बागै तेबो बेलाय नायथकनाय ते बररगो बेलायके सिनाय आसुक बिसिनियागुलो से तिनि जों मैक्सिमम बरक ताखुना ऑफ फेस्टिवल नतयै साइमान्याखौ गेलेमा दंखसिनि दाफानि बिसिंग जों अरुणाचल प्रदेश लोकनि जोंनोगो कोनो समयबरा गोबां फेस्टिवल खालायो हिल फेस्टिवल दग बा हॉर्नबिल फेस्टिवल दग गोबां खालायो कैसे दफानि अब कैसे आइडेंटिटी बासिनि दफानि कैसे अब तमहिन कैसे सिनेमो चिनी आं प्राउड दङै कक समनि को गिया लाई थांजाकनि जराबो जोंमा हाय चिनी गोबां इम्पोर्टेंट चिनी दफानि बिसिंग तमहिन विभिन्न कम्युनिटी बा विभिन्न हदा विभिन्न सोसाइटीनि जार चिनी ट्रेडिशनल फेस्टिवल दंगो अबरनि बिसिंग विगत दिन बा बिसि कलमा रग जोंनोगो बेक उक्लक दिगिबो वान सोकां कांकाय नाहर कांकाय नोगो आसो पब्लिसिटी खालाय जायगा इम्पोर्टेंट जायगा तिनी चिनी हदा बा सोसाइटी आबोफोरनि सिमि जों इम्पोर्टेंट मानखा बा बोसोर जराते प्रायोरिटी रजाखा तिनी जोंनोगो आरो जागाबो चिनी फेस्टिवल जों रिसाया फालायो फेस्टिवल खाय माने कारणंखा चिनी रसामो मुसैमो चिनी सिनेमो चिनी कानमो चिनी सामो आबरनो जों पब्लिसिटी खालायनानै बागै कुचुको तिसानानै बागै लाई थांजा गोबां बिसिबो जोंनोखा साधारण चिनी कानमों जन्मोंनो ते बरम रजागिया तिनिबो जों तिनि प्राउड दङै मा सावो प्राउड फिल्म खालायो चिनी 2018 नि फरे ताबुक चिनी दफानि बिसिंगा कानमों जन्मोंनो ते जैबाबे जों बरम रजागै दंगो ताबुक चिनी ओन ट्रेडिशनल ड्रेस जोंथों ओन ट्रेडिशनल चिनी कल्चर होंथों ओन ट्रेडिशनल ने चिनी आइडेंटिटी होंथों ओन ट्रेडिशनल ने चिनी लैंग्वेज होंथों विभिन्न दिक जों ताबुक जराबा जैबाबे जों इम्पोर्टेंट मानो रेस्पेक्ट रिजाक माने हाय किन्तु विगत दिन जों अमहायनो जों नुगिया तिनि आरो फेस्टिवल जों रिसाया फालायो किन्तु विगत दिन फेस्टिवल होंथों गभर्नमेंट प्रोग्राम होंथों NGOs नि प्रोग्राम होंथों जेकोनो कल्टिवेशन नि प्रोग्राम होंथों जों आफरगनुगो तामो अमहाय साधारण सिंपल कैसे सिनी बरम रिमानि रेस्पेक्ट रिमानि अमहाय रखनो जों विगत दिन नुगिया तिनी शुद्ध त्रिपुराव सिमिया नॉर्थ ईस्ट सिमिया इंडिया सिमिया सारा वर्ल्ड पर्यंत सिनी ताबो ओडिशाना दै जों तिनी बलायके प्राउड माखलायो प्राउड फील माखलायो सारा वर्ल्ड तिनी ओडिशा तिरजागै दंगो इवन प्रत्येकटा फेस्टिवल प्रत्येकटा गवर्नमेंट प्रोग्राम प्रत्येकटा NGOs नि प्रोग्राम अमो कैसा ट्रेडिशनल कल्चर होई थांका ताबो एनी काइंड ऑफ फेस्टिवल प्रोग्राम बा गवर्नमेंट नि होंथों नॉन गवर्नमेंट नि होंथों जों ताबो बरम रलाय माने चिनी लीडर ऑफ नि बिसिंग चीफ गेस्ट ऑफ नि बिसिंग गेस्ट ऑफ डिग्निटारिज नि बिसिंग जों ऑनर खायले माने जों मैक्सिमम ताबो रिसाया फालायै अब कैसे चिनी बेलाय प्राउड ते कैसे सोंनोगो लाई थांजानि जराबो जों राष्ट्रपतिनि थानिबो एवार्ड मानया गोबां बिसिबो जों लाई फैगा किन्तु ताबो रिसेंटलिबो जोंनो कासिनि दफानि बिसिंग इभेन चिनी हजागिरि डांस नतियै सारा वर्ल्ड नि बरनो ताबो साइमान खा नुगै मानखा सिनिबै मानखा कैसा त्रिपुरानि कैसा तमहिन ब्रुबो समनि बिसिंग कैसा बरकनि ओन ट्रेडिशनल कल्चर बा ओन ट्रेडिशनल डांस आबनो राष्ट्रपतिनि थानियो पर्यंत एवार्ड मानजाक राष्ट्रपतिनि थानि पर्यंत एवार्ड दिजाखा इभेन चिनी हदानि बिसिंग
राइटार रंथुं बा हदानि बिसिंग सिनि सोसाइटिनि बिसिंग गोबां सिनि हदानि कथर कलग रक दङ बरनि बिसिंग फना सिनि सोसाइटिनि बिसिंग राष्ट्रपतिनि एवार्ड मानमानि बेरि रिसेन्टलि जों नुखा थांनाय 5 बोसोरनि बिसिंग गोबां मानखा किन्तु बिगत दिन नुकिया आबनि बागै सोसाइटिनि लिडार बा सोसाइटिनो जों एमन जागायाव तलाङै थांनानै नांनाय जेथा बुइनि मकल कलायनाय जात जेथा बुइनि बुसखाङो बाचावै मानाय जात जेथा बुइनि तुमाहिन बुइनि लेभेल सगैनाय जात अमहायजों बेगै सामं मा खालायनाय आबनि बागै आं ते आसको कलक सानानै थांलाक जेहेतु दिनै फेस्टिवल से जों रोसामं मोसामं मोसामं अमबायसि जों दिनै फेस्टिवल सेलिब्रेट खालायनाय आबनि बागै आं आसो माने बोलाय माने तगलाय माने वालायलाय माने अबाहाय गोबां मा कालचार ताकबो दंखौ दा आबनि बागै आंनि हाम्बल रिक्वेस्ट दंनाय आंनि पार्सनेलि आं कबंनाय जोंनि सोसाइटिनि जरा सोसाइटिनि समाजपति दंनाय दं जरा समाजनो दैदेननाय दं समाजनो लिड खालायनाय दं सोसाइटिनो लिड खालायनाय दं जों पलिटिक्सनि जागायाव दंथों सोसाइटिनि जागायाव मा दंनाय सोसाइटिनि सामंनो जों बुसखाङो मा गगनाय पलिटिक्स जरा पलिटिकलनि तुमाहिन पलिटिशियन दंनाय रक बरक बाहायनो सोसाइटिनो जों हेल्प मा खालायनाय जत मानसिक जों मा चुबालायनाय अमनो सिनि रायजानो जों मा लांनाय दिनै डिफरेंट स्टेटनि कालचारनो जों नुगौ मिजोरामाव इलेक्शन पाइखांखाय फ्लेगनि चेहरासि नुगिया मेघालय इलेक्शन पाइखांखाय मेघालय कुनो पलिटिकल पार्टीनि फ्लेगसि नुगिया विभिन्न स्टेटआव जों नुगौ जों नर्थ ईस्टनो सुदु जों अमो खालायो तुमाहिन नर्थ ईस्टनि ककनो सालायो किन्तु विभिन्न स्टेटनि कालचारनोबो जों फलो मा खालायनाय चिनि स्टेटनि कालचार गांगे तामो इलेक्शन पाइ थाङैबो 5 बोसोरनि बागै इलेक्शन नंगौ इलेक्शन पाइ थामनि यागलफोनो 5 बोसोर कन्टिन्यू जों पलिटिकलनि एनवायरनमेन्टनो चिनि सोसाइटिआव जों कन्भार्ट खालायै सोसाइटिआव जों एफेक्टेड खालाय दंलायो आबं गांगाय चिनि डेभलपमेन्ट खालायनानै थांतानिबो गभर्नमेन्टनि फेसिलिटी नानानै थांतानिबो गभर्नमेन्टनि फेसिलिटी आदै खालायनानै थांतानिबो गभर्नमेन्टनि सुजुग सुबिदानो जों इमप्लिमेन्ट खालायनानै थांतानिबो चिनि गोबां मा तुमाहिन कायसा बेरिकेड हायङै थांगौ आबनि बागै दिनै फेस्टिवल आगामी दिन तेबो जों क्लोजेस जों जतना बाक्सा खालायै सोसाइटिनि प्रोग्राम सोसाइटिनि सिनि फेस्टिवल सिनि ओन कम्युनिटिनि सिनि ओन ट्रेडिशनलनि फेस्टिवल न जों जतना बाक्सा खालायनो जों कपारेट खालायै आबनो जों सेलिब्रेट खालायमाननि बागै जों बुसखाङो तेबो आगगै फायलायदि होनाय आं जतनै थानिबा कक कुसारैनो आनि ककना आंगरनो मथाका जतना हामबाय जतना